Welcome to Manas Park. जोंनि BTCनि मानास पार्कआव बेरायनो थाखाय मैदेर मोसा लख्रा नायनो होननानै जोङो दिनै फैबायहाय। जोंहा बे जोंनि BTC हालामनि समायना रमायना नैबे मोख्रा दाउफोरखौहाय जों नायनो थाखाय फैबाय। दा जों साफारि गंसे लानोसै, साफारि गंसे लानानै बेरायलाहैनोसै मा मा नुयो। बे जोंनि BTC हालामावहाय थानाय मोनसे मानास पार्क, जेखौ जोङो दिनैहाय रैखा खालामनो थाखाय जोंनि BTC सरकारा नाजाबाय। बेखौनो जोङो दिनैहाय नायनो थाखाय फैबाय। मा मा नुयो नायलांनायसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। दा बे मोनसे गुसु सम जाहैबाय, गोजां बोथोर। There are many elephants and tigers are there in our BTC. Where there is a Manas Park, we have come to see the elephant and the tiger and peacock and monkeys are available there. Let us see inside of the forest of the park. There are many langurs, monkey, and peacocks are there. Valuable place for BTC government. Finally, Manas. दा जों फैफिनबाय, दसे बेरायहैनानै माबा माबि नायनानै दसेनो जों फैफिननाय जाहैबाय। मानोना समाबो जोंनि थाखाय एसेल'मोन। जोबजासिम नायनायनि थाखाय बयखौबो लाइक आरो साबस्क्राइब आरो शेयार खालामनो थाखाय खावलायनाय जाहैबाय। थेंक इउ।